हिनजावफोरनि एल' एला नागिरग्रा बियो बै बुस्थुआथ' नायजाखानाय नङा मानसियानो थेफाफाखा ओरैल' जाखागोन नै बेजों आंनि गोदान भिडिअ'आव नोंसोर गासिबो बरायना लाबाय गाइसमोन मानोना फेसबुकआवसो मोनदां बे भिडिअ'खौ मिथुन बरफ माने जोंना बाजैया ओरैबायदि जावलायबाय माने जोंनाबो मिथुन बर'आ मा बुंना लाखो हिनजावफोरखौबा दांना होबाय माने बाजैया जोबोर खोन गोजासो गारदों आरो नोंथांमोना भिडिअ'खौ फुरा नायबासो बुजि मोनगोन मानो थाखाय खोन गोजादों बाजैया मोजाङै नाय होनबानो बुजि मोनगोन बिदिब्ला भिडिअ क्लिपखौ नायना लादो बाजैया मा हिनजावफोरनि एल' एला भिडिअ नागिरनानै बायदिसिना गावनि इउटुबाव गावनि चेनेलाव होबाय थाग्रा जों मालाय नोंखौ खालामनो हाया नामा नोंनि बै गरनै जोलै होग्राखौ देफ्रुजोबगोन आं नै बेजों देफ्रुजोबगोन आं गरनैखौबो जोलै होग्राखौनो मिन्थिबायना हिनजावफोरनि एल' एला नागिरग्रा बियो बै बुस्थुआथ' नायजाखानाय नङा मानसियानो थेफाफाखा ओरैल' वाह क्या सीन है वाह क्या सीन है जाखागोन नै बेजोंसो मिथुन बर' नामा